Hello लोगोफोर, वेलकम बैक टू माय चैनल। आंनि बिजुली चैनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। लोगोसे लोगोफोर, आं दिनैहाय न'आव थानानै मा खामानि मावगोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं बेखौनो फोरमायनो सानोदि लोगोफोर, आंनि चेनेला गोदान, ओंखायनो प्लिज अननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। जुदि बिदिब्ला भिडिअखौ जागायदोनि। नै लोगोफोर, बोरैया स्कुलाव थांनो ओंखारबाय, ओंखाम जाना रेडि जानानै बे स्कुलाव थांसिगोन आरोना। नै ओंखारबाय बेहा। लोगोफोर, आङो दहाय बुंदोंमोन ना आं दिनै मा मावगोन बेखौ नोंथांमोननो देखायगोन होननानै। नै आङो दिनैहाय ओंखाम संग्रा किचेनखौहाय फोसाबगोन आरोना। बेनि थाखाय आङो बुस्थुफोरखौ बाहेरायाव दोनबाय, मानो होनबा आङो गासिबो सुस्रांनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। ओंखायनो आङो बुस्थुफोरखौ गासिखौबो बाहेरायाव दिहुननानै दोनजोब्बाय। नै माखासे दंबावो, आङो बे माखासेखौबो बरनजोबनोसै आरो नै फ्रिजखौबो सुनोसै। दिनै मैला जाथारबाय, गोबाव जाबाय हरैनिफ्राय हरै दस्रा खामानिफ्राव थांलाय फैलायैनो। एखनबा बारियाव थांबाय, एखनबा दस्रा खामानियाव थांनानै फोसाबनो माने बिदि फोसाबो, थेवबो स्र' फोसाबजोबनो टाइम मोनाखैमोन आरो। नै आं बाहेरायाव गासिबो बुस्थुफोर दिहुनजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय आङो न'खौहाय क्लिन खालामनोसै दिनैहाय। एसे सम मोन्दों आरो दिनैहाय ना, जेरावबो थांनांगौ गैया। ओमफ्राय दिनैहाय बारियाव थांथ' होननानै सानबाय आरो, ओंखायनो न'आव थानानै न'नि एसे खामानिफोरखौ मावनोसै होननानै सानबाय आरोना। गासिखौबो बायहेरायावनो बोखारनानै दोनजोब्बाय लोगोफोरनि, आङो स्र' खालामजोब्बाय। ओमफ्राय माने बुस्थुफ्रा बांद्राय माबाबाथाय आलाय सिलाय बिदि जायो नालाय, ओंखायनो आं गासिखौबो बाहेरायाव दिहुनजोबनानै सुस्र'नो होननानैहाय बाहेरायाव दिहुननानै दोनजोब्बाय। नै आं दाना सुनोसै होननानै लोगोफोरनो नायबाय थादो आं दिनै मा मावगोन। नै संसार जानायाव ओरैबायदि बुस्थु नांगौ लोगोफोरना, फारसेनिफ्राय लानानै जि बुस्थु दङ, बाव दोनथ'नो बाव मानो बिदि जागुलायथारनो लोगोफोर। जि माल माथाफ्रानो बुस्थुफ्रानो जोबनो गैया, अयथासार। नै दायो आङो न'खौ सुनोसै लोगोफोर। थ'दो बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायबाय थादो आं मा मावो। नै लोगोफोर, दायो आङो गोजौनि बै गोसोम मैला जायोना, बेखौ हुगारनो थाखाय बेखौ लाबाय। ओमफ्राय आराम हुगारनोसै आरो। नै लोगोसे आइयाबो नै मोनसे खामानिखौ मावफागासिनो। बे दङ गाहायावहाय, बे गाहाय माबा जायो नालाय, हालांलां जायो, बेखायनो गाहायाव बेखौ बे बाथाम फिसाखौ एसे दोलानानै होदों आरो, नङाबा बांद्राय हालांलां जायो नालाय, ओंखायनो दोलानानै होबाय आरो आइया। नै दायो लोगोफोर, आङो न'खौ साफा सुखांबाय। ओमफ्राय सुनायखौ देखायस्लाबनो हायासै लोगोफोर, मानो होनबा भिडिअ'आबो गोलावद्राय जायो नालाय, ओंखायनो आं न'खौ नै आराम सुखांबाय। सुनानै नै काप इरि बायदिसिना दङना, बे थेमा इरि माबा माबि, बेखौ आङो स्र' सुजोबनानै दोननोसै आरोना। ओरैनो न'खौबो क्लिन खालामबाय नालाय, ओमफ्राय बुस्थुफोरखौबो स्र' सुनानै दोननो होननानै आङो लाबोबाय। नै एसे सुनानै दोनस्रांनोसै आरो आङो ना। मटरा बाननांगौसोमोन। हजोंहाय हा खामनो नङा, माखौ होनदों, मा थांबा भिडिअ'आ ए बागानावसो थांनो नागिरदों जोंहा। नोंबो थाङो?
भिडिअ खेबनोसो थांगोन मावखांबा खामानियाव थांसै दा बागानाव बिराद जोबखा सिगां हाजोबनोसै जोबबा बागानाव थांसै नै लोगोफोर फाइनेलि आंनि न' फोसाबनाय खामानिया जोब्बाय ओमफ्राय दायो आङो बासन बुथुरफोरखौ जेराव दोननांगौ बावनो दोनफिनजोब्बाय नै स्र' जाजोब्बाय लोगोफोर आरामनो गेस जौखायाबो ओमफ्राय नै संख्रि एरि दोनग्रा थेमाफ्राबो आराम सुस्र'जोब्बाय साफा जाबाय ओमफ्राय नै बेफोरखौबो जेराव दोननांगौ आं बावनो दोनफिनजोब्बाय आराम जाजोब्बाय नै लोगोफोर साफानो मोजांबो मोनो आरोना बिदि स्र' फोसाबनो मोनोब्ला ओमफ्राय माने समनि आंखाल नालाय लोगोफोर दस्रा खामानिबो मावनो गोनां जायो ओंखायनो माने बिदि स्र' फोसाबबाय थानो मोनो आरोना फोसाबो आरो बिदिनो अब्लाबो गासै बुस्थुफोरखौ बोखारनानै फोसाबबाय थानो समा जाहैया आरोना स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला प्लिज अननानै लाइक ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय बाय